खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता फरेस्ट मावख'आव सान्थालि सुबुंफ्रा जाबायदि दुंहाव थासारि खालामदोंमोन बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों। जेराव दिनैनि समाव जा रुनिखाता फरेस्ट मावख'आव जानाय जाथाय जा इभेक्सन खालामनायनि उनाव जा सान्थालि सुबुंफोरा गोबां बिटिसिनि सम्पद हाग्रा ओनसोलखौ एवस्रांनानै रोजा रोजा बिगा हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ जा इभेक्सन खालामनायनि उनाव रुनिखाता फरेस्ट मावख'खौ बै सान्थालि सुबुंफ्रा इभेक्सन खालामनायनि उनाव जाबायदि दुंहाव थासारि जादों दिनैनि समाव इन्टारनेटखौ बन्द खालामनो होनो गोनां जादों। बेखौ लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों। बिथाङा फोरमायदों बिटिसिनि फरेस्ट बिफानखौ बिटिसि सरकारानो मोजां नोजोर होनांगौ जे बिटिसि सरकारा जेब्लायबो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावनांगोन। दिनैनि समाव मख'नांगोन दि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जा रुनिखातानि फरेस्ट मावख' जाथाय एबा दुंहाव थासारि जादों बेखौ लानानै बाथ्रा बुंदों दि बिटिसि सरकारनि आखायाव फरेस्ट बिफाना एबा बिटिसि फरेस्ट आयेना एबा बिटिसिनि फरेस्ट बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया होनना बुंनायनि लोगो लोगोनो गोबां सुबुंफ्रा गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव दान्थे बिदान्थे खालामनाय एबा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे ससियेल मिडियानि गेजेरजों बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा फोरमायदों दि जेराव जोंनि बिटिसिनो थांनाय 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथानि गेजेरजों हाग्रा बिफानखौ ट्रान्सफार साबजेक्ट हिसाबै होनाय जाखादों। जेराव जोंहा बिटिसिया गावबा गाव एबा बिटिसिया गावनो नायनो हानाय मोनसे गोहो दं। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिसि हाग्रा बिफाना जोंनि एबा बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया बुंनायखौ लानानै जेरैबायदि सरसा जादों दिनैनि समाव खोरोमदाव औवारि बिथाङा फोरमायदों दि एबा खावलायदों जेब्लायबो बिटिसि सरकारा गोजोन खौसेथिनि थाखाय खामानि मावनांगौ आरो जुदि माब्लाबाफोर जुदि बेफोरबायदि दुंहाव थासारि जायो गाज्रि थासारि जायो बे गाज्रि थासारिखौ थाबैनो फोसाबनानै गोजोन खामानि एबा गोजोन फैनायनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै खावलायदों खोरोमदाव औवारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला रुनिखातानि जाथायखौ लानानै आबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा मा फोरमायदों जों आबुङै खोनासंना लादोनि। जोङो जाय बिथांमोना रुनिखातानि फरेस्ट अफिसजों लोगोसे बावहाय मोनसे दुखुनांथावै गोबां बाहाय माखासे थासारि सोमजिदोंमोन। बिनि सायाव जोङो बेखौल' खावलायनो लुबैगोन जाहाथे बयबो रायजो राजा जायखि हारियानो जाया मानो जोङो गोजोन परिबेसखौ लाखिनांगौ। गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामबा जोङो मोनसे आब्रुथिजोंहाय गोजोनै आन्दलन खालामनांगौ आरो बेखायनो जोङो मिजिंथियो उन समाव जाहाथे बिथांमोनहाबो बुजिनानै आयेनखौ आखायाव लाया हसियानो माखासे गोजोन थासारिखौ बसायनानै लाखिगोन आरो अरायसम बड'लेण्डआव गोजोन आरो सान्थिखौ लानानै दावगालांनांगौनि थाखाय जों आसा खालामो। सर जिहेतु बिटिसिनि गाहाय मावख'गिरिया बिथाङा फोरमायदों जिहेतु डिपार्टमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेबो गैया होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनि सायाव मा बुंनो बिथांमोना जिहेतु रिजार्भ फरेस्ट नेशनेल पार्क आरो लोगोसे बड'लेण्ड सरकारा गावसोर बायदि नायबिजिरनायनि खोथाखौ लानानै बिथांमोना रिपर्ट होनायनि खोथाखौ बुंदों। दा बिथांमोना जिबादि डिपार्टमेन्टेल इनिसियेटिभ लानांगौ जों सानो बिथांमोना लानांगौ आरो बिनि थाखायनो जायखिजाया बड'लेण्डआ बिबान हिसाबै बड'लेण्डनि डिपार्टमेन्ट हिसाबै बिथांमोना दायथ' लागोन होननानै जों मिजिंथियो आरो जों बेखौनो खावलायगोन जाहाथे बायदिसिना बेबायदि जाब्रबथाय बा जाथाय जायोबा बड'लेण्ड सरकाराबो जाहाथे गोसो होनानै समाधाननि लामाखौ लागोन आरो बयजोंबो गोरोबलायनानै जाहाथे जेबो दावराव दावसि जाया बिनि थाखाय बिथांमोना नोजोर बोनानै खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों। आरो जिहेतु बड'लेण्डआ फरेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै बिथांमोना डिपार्टमेन्टखौ नायनांगौ। जोङो मिजिंथिबाय उन समावबो बिथांमोना गोख्रों नोजोरजों आरो गोख्रों डिपार्टमेन्टनि मावनायजों बिथांमोना नाजालांगोन जाहाथे बड'लेण्डआव जेबो असान्थि जाया।